Misalnya yang dan nengah sana naikku ladang. Sana naikku. Kaisu. Buriana. Tuh ini music toblong ulang rap ya kai. Biar nanti. Jaldi. Arle. Upu sih boy. Oi. Ucu cupu. Hol naik itu nih ada yo dong kok. Upu cu. Paceng. Upu. Apa ini tuh? Anda, balonda. Balonda. Nih balonda. Hinjo kerja kapan naik? Iya, hinjo kerja kapan ini mati nengah. Kalau raja berputar nengah. Ini jenggot. Jai बर' हारिनि जै लोगोसेनो आं दंफैयो दा राङापारा आरो जोंहा राङापारायाव आं मानि थाखाय फैदों स' जोंहा शुटिं दङ बे शुटिंआ दिनै जागायबाय माने दिनै मा होनो फुजा होदों ओमफ्राय गाबोननिफ्राय जों शुटिंखौ स्टार्ट खालामसिगोन मानो होनबा दिनै जोंना टाइमा गैला ओंखायनो जोङो दा फुजाखौ होबाय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोनखौ आङो आसा फारियो जाय साबस्क्राइब बानायाखै अननानै साबस्क्राइब बानायगोन होननानै आरो लोगोसेयैनो भिडिअखौ जिमान हायो शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोंना बोग्रि जादों बिथांमोना जोंहा गोबां आर्टिस्टफोर दंफैयो बेखौ साफा साफा नोंथांमोना आं देखायनो आखायाव लागोन नोंथांमोना आं दिनै देखायजोबनो हाला टाइमा जोंहा गैला स' नोंथांमोना गाबोननिफ्राय मोनथिबाय थागोन जोंहा बे हाथरखि आरो अख्रां मुभियाव सोर सोर आर्टिस्टफोर दं हाथरखिनि अख्रां मुभियाव सोर सोर हाथरखिनि अख्रां रायजोफोर आसा खालामो रायजोफोरा नायलांगोन नै जोंहा हिर'आ हाय मा नाम मोनलाय आदाना आंनिया नेरसोन बसुमतारी नोंथांमोना नुनानै सिनायखाबाय जानो हागौ गोबां मुंदांखा सावथुन मुलुगाव आगान होबोबाय थानाय आरो लोगोसेयैनो नोंथांमोननि गेजेराव आरो दंबावो जोंहा आर्टिस्ट सासेबाव आदानि नामा मा नाममोनलाय जेसास केरकाटारि मा होनदोंमोनलाय जिसास केरकाटारि नोंथांमोना नुबाय आं बर' बुहुत गोबां फिल्म दं बेनाव गोबां सावथुन बानायबोनाय आं बर' ओमफ्राय दङ बिदिनो माखासे फिल्माव दं आं गाबोन रोखा खोन्थाजोबगोन दिनै जास्ट स्टार्टिं नोंथांमोननो आङो देखायनायल' जादों कि फिल्मा जोंना शुटिंआ गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन स' जोंहा राकेश बिथां मेकआपमेन वाव मा जादों बगि जादों बगि खुदै गजोब्बाय आरो जोंहा नै माखासे गोबां आर्टिस्टफोर दंबावो बिथांमोन एकदम बोग्रि जानायाव मुखुबथार आरो लोगोसेयैनो जोंहा नै आब' लिनायाबो दंफैयो बोग्रि जाफैदों लोगोसे मादै गोखैथारना लुगैनाङा दे रायजो राजा नोंथांमोन लुगैनाङा आरो गाबोननिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन नोंथांमोना शुटिं खालामनाय टाइमाव बिथांमोनखौ नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायलां बाय बाय जोंहा फुजाखौ होखांबाय बिनि उनाव जों बिदाय लादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ माने शुटिंखौ जोङो स्टार्ट खालामनो थाखाय जोङो फार्स्टआव फुजा होदोंमोन जों गासिबो आर्टिस्टफोरखौ लानानै फुजा होखांजोब्बाय बेनि उनाव जोङो शुटिंखौ खालामसिगोन आसा खालामो आब' एलेना हेलौ आं हिन्सिक लाबाय ओमफ्राय जोंहा नै जोंना बिथाङानो बे फिल्मनि प्रडिउसार बिथाङानो बे फिल्मखौ जागायदों बिरफुं प्रडाक्सनाव नोंथांमोना बे सिनेमाखौ नुनो मोनगोन गाबोननिफ्राय शुटिंखौ जों स्टार्ट खालामगोन रायजो राजा नोंथांमोनखौ आसा खालामो जोंनि फिल्मखौ अनसायगोन मदद होगोन सापर्ट होगोन आरो लोगोसेनो बयखौबो मोजाङै गोसो होनानै नायगोन होननानै आसा फारिबाय फुजाखौ होबाय होगासिनो जोंहा फुजारि बिथाङाबो मन्त्रखौ गायगासिनो आरोखि जेंगावा माथो गस्ला गोजा गानलायदोलै गेजेराव जोंनियाव गोबां आर्टिस्टफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन बेयाव आब' हेलेना दं ओमफ्राय सोर दंमोनलाय जिसास ओमफ्राय राकेश लिना ओमफ्राय सनालि आरो गोबां दंबावो ओमफ्राय जोंहा बे फिल्मखौ डाइरेक्सन होदों जोंहा जोंनिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनिनो बेस्ट एवार्ड मोनगिरि थारमाने जोंहा डाइरेक्टर मैथा प्रबिन बर'आ
बे फिल्मखौ डिरेक्सन होदों आरो नोंथांमोना आसा खालामो नायलांगोन नङा होमबा स' जों दा फुजानि लाहार फाहारखौथ' खालामखाबायानो दा बिथाङा प्रडिउसारा बे फिल्मनि मुङै बिथाङा मा होनो बेखौ नालेंखरखौ ख्रुब देख्रुबसिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय दा अब्लानो मोनथिगोन स' जोबोद इन्टारेस्टिं जागोन बे फिल्मनि नामानो जाहैबाय अखोरां हाथरखि अखोरांनि हाथरखि रायजोफोर अखोरांनि हाथरखि वाव इन्टारेस्टिं बहुत इन्टारेस्टिं जागोन आसा खालामो नायगोन आंबो नायगोन जाय आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना सानसेनि दिनावनो सानसे खालामना ला मानो होनबा गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थानायनि थाखाय जोंहा बिथाङा देख्रुबबाय जागायबाय जय बर' हारिनि जय बिरफुं प्रडाक्सननि जय बर' हारिनि जादों दे बेनो halo Rakis Pak nari boleh mati asla muka ma acting dikasih wah hidup pisan kasih dalam koran Soalnya hasilnya itu jadi, orang lider kan bayi, lider kan, nomor dua lider belum marah. Karena lider kan, lagi tahu di sini aku sih boleh tahu nala. Sekali sirip tum nasi mana dekade mulai itu. Mana betul, pak bisi balik, tahu na? Boleh juga baju gus tu na, nak pakai yang gigi ini. Ada simnya aku tunglet baru lagi nih bisa mau jalan dua. Dia pas tambah action sama gimana? Action sama gimana? Ini jenggolet tangannya dana बैसागु खाथि तो बैसागुबो मागिबाय बैसागुआवथ' आंनो माने आं जाखाया नालाय आंबो नाया आरो बेखौ मोखां ओमफ्राय बोरैबा रायजोफ्रांदोलै रायजोफ्रांनायाव माने रायजोखौ माने बिसिनाय होनदों आं माने एसे लोंदों आरो दुखु जालायलायबाय आरो आंबो माने दुखु जालायलायबाय माने ट्रेजेडि जालायलायबाय रिंदे आब' अभिमान होनना बुङो रायजोखौलाय मानो बिसिनाय